दिनै जुमदार ब्लकनि सिङाव थानाय श्रीरामपुर गामियाव जोंहा मोनसे जयनिं हाबाफारि जादों आरो बे जयनिं हाबाफारियाव दिनै श्रीरामपुर गामिनिफ्राय गोबां BPF आरो GSP नि सापर्टार बिथांमोना जोंनि UPPL दोलोआव बिथांमोना जइन जाफैबाय। गासै 130निबो बारा बिथांमोना दिनै जोंनि UPPL दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै दिनै बिथांमोना जोंखौ मदद खालामनो बिथांमोना जइन जाफैबाय। जोङो बिथांमोनखौ साबायखर बावो। दिनै गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय UPPL आव जे जइन जाबाय थादों बेनो मोनसे नेरसोन जे फैबाय थानाय समाव UPPL आ क'क्राझार लकसभा समस्तियाव जोङो गोरलैयैनो देरहासार जागोन। थांनाय सप्तायावबो जोङो नुदों जे सालबारियाव 3020 जननिबो बारा बिदिनो गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय UPPL आव जइन जादों आरो बिनि सप्ता गंसे उनाव जोङो सालबारिनिनो बुनमाजायावबो जोङो नुदों बेवहाय गोबां 500निबो बांसिन गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्रायबो जइनिं जादों आरो दाब दाब जायगायाव बेबायदि जइनिं जानाय हाबाफारिया सोलिबाय थादों। आरो दिनै जोंना जुमदार ब्लकनि सिङाव थानाय बे श्रीरामपुर गामियाव गोबां जोंनि सान्थालि बिदा फंबाय बिथांमोना दिनै जोंनि दोलोआव जइन जाफैबाय। मानो होनोबा थांनाय 17 बोसोराव BPF आ बे ओनसोलाव खुनु मोनसे जौगानायनि खामानि मावाखै। लामा लांद' कारेन्ट गोबां बेवहाय मावनांगौ माखासे खामानिफोर दङ जे खामानिफोरखौ माने BPF आ मावनो हागौमोन किन्तु बिथांमोना थांनाय 17 बोसोराव मावाखै। किन्तु दिनै जोंनि UPPL नि सरकारा प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे थांनाय 2.5 बोसोरावनो जोङो बे ओनसोलफ्रावबो जौगानायनि खामानिफोरखौ जोङो मावनो लाजेनबाय आरो जोङो मिजिंथिदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव बे ओनसोलाव लामा लांद' कारेन्ट आरो जेसेबांनाखि समस्याफोर दङ बे गासिबो समाधान जागोन आरो जोंहा फोथायनाय दङ प्रमद बर' सारनि दैदेननायाव UPPL नि सरकार जे सरकारा गासिबो हारि